बे मायथाइयाव बे मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों। बिनि उनाव बियो मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव बियो क'क्राझार कलेजाव पिइउखौ 1965 बेवहाय बियो उथ्रिसारनो हादों। बिनि उनाव बे समाव पिइउआ मोनसेल'मोन। बिनि उनाव बिएआ मोनथाम बोसोरथाम। बेखायनो 1968 मायथाइसिम बे क'क्राझार गभर्नमेन्ट स्कुलावनो बहाय फरायनानै जे बिए आनजादखौ अनार्स लानानै माने पलिटिकेल साइन्सआव अनार्स बियो लानानै 1968आव बियो उथ्रिसारनो हादों मोजाङैनो। दा बुंनांगौ बाथ्राया बेनो जे बे उन्दै फरायसा समनिफ्रायनो बिथाङा गुबुन गुबुन बे फरायसानि आफादफ्राव मैखोमै बे बाहागो लाबोदोंमोन। बेनाव मोनसे नेशनेल सेन्टिमेन्ट दङमोन। बे ओरैबायदि सानोमोन जे बर' हारिनि बे गादबनानै दोनजानायनिफ्राय बोरैहाय उदां मोननो हागोन, बिनि मेलेमाव बे जिनिसा जेब्लाबो दंबाय थायोमोन। जों बर' हारिखौ गादबजानानै दोननायनिफ्राय बोरैहाय गोजौ फारसे लांनो हागोन, उदां खालामनो हागोन, बिनि साननाया बिनि मेलेमाव दंबाय थायोमोन। बिनिखायनो बियो जेब्ला फरायसा सम, जेब्ला बियो कलेजाव फरायबायमोन, अब्लानो बियो गुबुन गुबुन बे फरायसा आफादनि मेल मिटिंफ्राव बियो मैखोमै बाहागो लायोमोन। बेखायनो 1967 मायथाइयाव जेब्लानाखि एबसुआ जोनोम जादों, बे समाव बियो बे मेल मिटिं, बिनि आगोल गोबां माने मेल मिटिंआव बियो मैखोमै बाहागो लानायनि उनाव बिथांखौ 1967 मायथाइयाव एबसुनि फाउन्डार सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ गायसननाय जादोंमोन। बिनि उनाव 1968 बारखांनायनि उनावनो बियो दानिया पलिटिकेलाव बे समाव पिटिसि दङमोन, बे प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम, बेनि बेहाय बड'लेण्ड सेन्ट्रेल स्टेटनि उदियासल दै माबानायाव डिमान्ड खालामनायाव बे मैखोमै बाहागो लादोंमोन। बिनि उनाव बियो उनावहाय एसे एना एनि जानानै उनावहाय यं पिटिसि थारमाने यं प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बिनि बियो कनभेनर जादों। बिनि उनाव आरोबाव बियो मोनसे सम बागायलांनायनि उनाव आरोबाव मोनसे प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसामनि प्रग्रेसिभ बे पि होननाय पिटिसि पि बिनि बियो मोनसे सासे कनभेनर हिसाबै दाफुंजादोंमोन आरो। बेनि उनाव बेजोंबो जानाय नंला, जों बयखौबो बर'खौल' लाला, गासिबो ट्राइबेल हारिखौनो लानानै खौसेयै आन्दलन खालामसै होननानै बियो मोनसे समाव इउटिएनएलएफ इउनाइटेड ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम लिबारेशन आसाम बेखौ बियो दानानै बिनि कनभेनरबो जादोंमोन। दा बे सम बारलायलांनायनि उनाव गोबां बियो बुंनो थाङोब्ला बिनि बुंनांगौखौ आङो फोजोबनो हाया, मानो होनबा आं बेजों एसे खाथि सोमोन्दो दङमोन। बेजों बधय 14-15 बोसोरसो दंफायोमोन आरो। दा बेखौ आङो दसे आं बुंनो सानदों। बिनि उनाव बियो आरो वुमेन स्क्रिप्टआव बियो आन्दलनावबो बारसोमदोंमोन। दा बिदिनो बर'नि गोबां माने आन्दलनाव बिथाङा जिहेतु बियो बर'खौ गादबनानै दोनजानिफ्राय उदां खालामनो थाखाय जोंनो भाषाबो नांगौ, बे हिसाबै बियो गोबां दैदेननायाव बारसोमदोंमोन आरो बे जांख्रिथायावबो बारसोमदोंमोन। दा बाथ्राया आङो ससे आं बुंनो सानदों बेवहाय जे बिजों आं बोरैहाय लोगो मोनलायदों। लोगो मोनलायनाया बेखौ बुंनो थाङोबा आं 15 बोसोरल' नङा। आं क्लास 4निफ्रायनो आं फोरोंगिरिमोन बियो 1970 मायथाइ बा 71 मायथाइनिफ्राय बे सेरफांगुरि एमइ स्कुलाव बियो गोदान मेनि हेडमास्टार हिसाबै गायसनजादोंमोन। बेवहाय आंखौ बियो 4निफ्राय क्लास 6सिम बियो इंलिश मास्टार हिसाबै आंखौ फोरोंदोंमोन आरोना। बिनि उनाव बेहाय थानानैल' बियो जे मास्टार जानानैल' थादों बे नङा, गोबां दैदेननायाव बियो बहाय रमान स्क्रिप्टनि आन्दलना जोंनि क्लास 6 आं समावनो जागायजेनदोंमोन। बिनि बे सेमिनार खालामनायनि समावनो आरो बियो गोबां गोजौ फारसे दावखोहैदोंमोन 1974आव। बेहायनो बांसिन बे रमान स्क्रिप्टनि आन्दलन खारग्लुंलायनाय बयबो खाजादों मादों, बिथाङाबो खाजादोंमोन। बेनि उनाव आं बुंनो साननाया जाहैबाय 1979 अक्ट'निफ्राय आंनि बियो स्टाफमोन नेहरू भकेसनेल हाई स्कुलाव 1979 मायथाइनि
आगष्ट दाननि 13 थारिखआव आं जइन लादों बिथाङानो गायसनगिरिमोन बाहाय दा बिथांनि गायसननाय बे फरायसालियावनो आङो फोरोंगिरि हिसाबै बिथांजों मावफादों जेब्ला बिथाङा मोनसे अफार फैदोंमोन मोनसे बयबो सायख'दोंमोन बिथांखौ आह्वान खालामदोंमोन जे बिएसि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ जानांसिगौ होननानै बिथांखौ जेब्ला हांख्रायदोंमोन अब्ला बिथाङा रिजाइन होनानै भलन्टारि रिजाइन 1995 सो बे समाव रिजाइन होदों आङो बे समसिम दङमोन आं बि फरायगासिनो दंमोन बे समाव बे रिजाइन होखांनायनि उनाव दानिया फैदो 1996 मायथाइनि 19 जुनाव बिथाङा बिएसि नि चिफ जादोंमोन आरोना बे समावनो बिएसि नि चिफ जादों बिएसि नि चिफ जानायनि उनाव आङो सुंद'यै बुंलांसै जे 1999 मायथाइनि 18 मार्चआव बिथांनो मोनसे बिथांनि बर' हारिनि मावनायनि थाखाय आरो बिथाङा सासे रोंगौसार सासे बिनि थाखाय मोनसे बान्था होनाय जादों भारत सरकारा निउ दिल्लीयाव बेनि मोनसे बान्था होदों बे बान्थानि मुङानो जाहैबाय जवाहरलाल नेहरू लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड जायनाखि माने दिल्लीनि माने ग्लबेल इकनमिक काउन्सिला बिथांनो बे बान्थाखौ होनाय जादोंमोन आरो दा बिथांनि आउटस्टेन्डिं एचिभमेन्ट बेनि थाखाय होदों ओमफ्राय मोनसे जाहैबाय डिस्टिंग्विश सार्भिसेस टु द नेशन बेनि थाखायनो बिथांनो बे बान्थाखौ होदोंमोन आरो दा जेखि हक बिथाङा बे गुबुन गुबुन दै माबानायाव जांख्रिथाय खालामनायाव बिथाङा जे लोब्बा दङमोन आरो थैजासिम बिथाङा बर' हारिनि थाखायनो मावलांदोंमोन मानो होननानै बुङोबा जोङो दासिमबो उदां जायाखै होननानै बे बर'लेण्डखौ बोरै मोनगोन बे जोंनि बे गादबनानै दोनजानायनिफ्राय जों बोरै उदां जानो हागोन बेनि थाखाय बोरै जागोन बोरै जाया बेखौ बियो बिराद नाजाबाय थादोंमोन गुबुन गुबुन दैदेनगिरिजों ज' जानानै बिथाङा सावरायदोंमोन आनखि नोंथांमोना बिथांखौ मिथिगौ जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा कनकेश्वर नार्जारिनिनो सासे शिष्य होननानै बुङोबाबो गोरोन्थि जाद्रायनाय नङा मानो होननानै बुङोबा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथांनि न'आव थानानैनो गोबां बाथ्रा आरो गोबां सावरायनानै बिथांजों सोलोंनानै लादोंमोन आरोमा दा थैजासिम बिथाङा इउपिएनएलएफनिबो इउटिएनएलएफनि उनाव इउपिएनएलएफ बेनिबो सासे कनभेनर जानानै थैजासिम बे बिबानखौ रुजुलांदोंमोन आरोमा दा बिथांनि बे मावनायखौ बुंनानै फोजोबनो हाया आङो सर्ट बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंबाय दा आं बेजों थाफानायाव रायलायनायाव बिथांनि सेन्टिमेन्टखौ आं मोनदांनो मोननाय मथेब्ला बिथाङा जेब्लाबो हाजार स्कुलाव थांथों जोंजों जेब्ला समाय मोनो बेहाय रायलायनाय समाव जों बर'खौ बेसेबां गादबनानै दङ गुबुन हारिया बिनि सोमोन्दै गोबां सावरायनाय जायोमोन आरो बेखौ उदां खालामनो थाखाय जोङो मा राहा लानो बेखौ बिथाङा जोंनि सिगाङाव गाव गोसो जानानै फोरमायोमोन आरो बिथाङा मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन दा जिनिसा जाबोगासिनो दं बिथाङा बुंनो थाङोब्ला आगोल सानग्रोग्रा बिथांनि साननाया आगोल जों मोनहास'नायनि आगोल जायनि थाखाय जों बिथांखौ बांद्राय जों हमनो हायैआव बांद्रायबाय बेना होननानै बुंनाय जायोमोन आरोमा दा बुंनो थाङोबा बै समाव आं मोनसे एग्जाम्पल होनो हायो जे मोनसे बै समाव आन्दलनजों बड'लेण्ड सेटेलमेन्ट आन्दलनाव जों मोनसे आथोब दादोंमोन बे आथोब दानायाव जाहैबाय ट्राइबेलखौ लानानै दानाय जादोंमोन नाथाय जोङो हाजारखि ट्राइबेलखौ बुथुमनानै लाया बे समाव ट्राइबेलफ्रा जोंनो खुनु माने सहजग होआखैमोन बेनिखायनो बेखौ सानहरखानानै बिथाङा मा मोनसे लादोंमोन आबोबा मालांखौ जानांगौ आबोबा बे दानायनि बिराद आगोलनो बियो बिथाङा जोंनि सिगाङाव बे आदब जानांगौ होननानै बुंखादोंमोन आरोना बेनिफ्राय मोनसे इन्टारेस्टिं खोथाया आरोबाव बिसिनि चिफ जानाय समाव बिथाङा जेब्ला लिरगोन बे लिरनायाव बिनि मेम'रेन्डामफ्राव बिनि लिरनाय स्टाइलफ्राव बिनि राइटिं पेडफ्राव बुंनाया जायोमोन जोंनाव बिएसि लिरा बियो मा लिरोमोन बिएसि माने बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बेखौ लिरो इसिखौ एकदम गोरलै बड'लेण्डआ गिदिर गिदिर लिरनोसै बे ओमफ्राय एसिया एकदम फिसा माने बड'लेण्ड जानांसिगौ बे खोथानि बेनाव सिन्थाधाराया दंखायोमोन आरोना दा बेनिखायनो बिथांनि बे गेदेमा
बिथांखौ आङो नैबे फंनैसो बाथ्राजों आङो जेसेबांखौ बुंसारनो साननाया बेनोमोन दा दिनै बुंसारनो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों दा बिथाङा मावै मावै थैजासिम मावलांनानै बिथांनि थैनाय सानखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिथाङा दिनैनि दिनावनो 12 अक्ट'बर 2003 बे मायथाइयावनो बिथाङा रुंसारि जादोंमोन दा दिनै बिथांनि बे रुंसारि जानाय समाव बुंनो थाङोब्ला जिहेतु आङो सिगां बे कनकेश्वर नार्जारि मेमरियेल ट्रफिनि जे सिगाङावनो आङो मावबोनाय सिगां समनिफ्रायनो आं मावबोनाय हिसाबै आङो गोसोखांनानै बेखौ बुंनो दिनै लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद रामफल बिल आन्चलिक कमिटि बिथांमोननि बे गोसोखांनानै बिथांखौ गोजोर खालामनो नाजायामोनब्ला हयथ' दिनै बिसिम सफैनाय नङामोन खारन रामफल बिल आन्चलिक जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो गोसोखांजेननानै सिगाङाव जाहाथे बिनि मावनाय दांनायनि नेरसोन आरो बेखौ गोसोखांनाय बिनि बिदिन्थिखौ जेब्लाबो इयुन जोलैनो गोसोखांहोनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लानि होननानै गोसोखांनाय जादों बै समाव बेवहाय कनकेश्वर नार्जारि मेमरियेल ट्रफि मोनसे बे खुंफुं आफादसो दानाय जादोंमोन आरो बेखौ सालायग्रोनाय जादों 2006 मायथाइनिफ्रायनो 2006 मायथाइनिफ्राय सालायै सालायै दानिया बेखौ खुंफुं आफादनो होआबालानो नाथाय बे समाव मोनसे गोसोआव लानांगौ बाथ्राया बेनो बे खुंफुं आफादखौ दानानै होनाय फेरेन बडियानो जाहैदोंमोन जोंना रामफल बिल आन्चलिक दखरा बर' फरायसा आफाद सिगाङाव बेनो जोंनि बे कनकेश्वर नार्जारि मेमरियेल ट्रफिखौ बे रामफल बिल आन्चलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादासो खुंग्रोदों बेखौ खुङै खुङै उनाव बिदिजों जानाय नंला जोङो गोबां खामानि दं मोनसे थख' दानानै होदिनि होननानै गोसोखांलायनानै जोङो जयै मोनसे रामफल बिल दखरा गेलेमु आफाद बेखौ दानांसिगोन होननानै जोङो बेखौ दानानै लानाय जादों मा होनो जोङो बेखौ दादों 12 आगस्ट 2012 आव बेखौ दाखांनायनि उनाव दिनै सालायै सालायै मोजाङै मोजां सालायबोनायजों लोगोसे जोङो कनकेश्वर नार्जारि कनकेश्वर नार्जारिनि मेमरिनि थाखाय बिथांनि थैनाय सानखौ जेब्लाबो फालिबोदों आरो बेबायदिनो फालियै फालियै दिनै बे पर्जायाव मोनफैदों दा जोङो इयुन जोलैनो आं दिनै बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि रामफल बिल दखरा बर' फरायसा आफादा जाहाथे बिथांनि बे मेमरिखौ जाहाथे दोनबाय थायो आरो फालिलांबाय थायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आं मिथिनो मोननायाव गुबुन गुबुन गिदिर गिदिर हाबाफारि लादों बिथांखौ जे गोजोर लाखिनो थाखाय आरो इयं जेनेरेसननो फोरोंलांनो थाखाय बा बिदिन्थि मिथिहोनो थाखाय दा बिनि थाखाय आङो बेखौ मिजिंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो जाहाथे जोंनि बे रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि माव बिदिन्थि आरो बिनि बिहोमा होनायखौ जाहाथे बावा बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो दिनै आङो गोबां बाथ्रा बुङाबालानो बहाय नुजाफैनो हानाय जे बयबो रायजो राजानिसिम खेबसेबाव गुबुन गुबुन दैदेनगिरिसिम खेबसेबाव आरो फिन खुलुमनाय बावहरनानै आरो आंखौ दिनै बे गोथार बे सानाव जे रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि जे सावगारियाव जे बिबार मा होनो आलारि बाथि सावनायनि सुबिदाखौ होबाय बेनि थाखाय आं बयनिबो साबायखरखौ बावनानै आंनि बे फंनैसो बाथ्राखौ एसेयावनो फोजोबनाय जायो गोजोन्थों। साबायखर थाबाय मानगोनां सारनिसिम हांख्रायनाय बायदि हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय